Hello, खुलुमबाय बेनिसिमबो वेलकाम बेक टू द चैनल राजा खुंगु यूट्यूब चैनलाव नोंथांखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि फ्रेश गोदान भिडिअआव नोंथांखौ खनसे बयखौबो बरायहरजोबबाय दा आङो सेरफांगुरि क'क्राझाराव दङ ओमफ्राय जोङो लावथियाव थांनो नागिरदों लावथि पिकनिक स्पटआव दा बाहाय जायगाया जोबोर मोजां एकदम बेरायनोबो मोजां दा बाहाय थांनानै आं एक्सप्लर खालामहैनोसै आरो नोंथाङा आंजों लोगोसे नुफालांबाय थांगोन आरो नोंथाङाबो आंजों लोगोसे एक्सप्लर खालामफादो दा आंजों लोगोआव दंफायो राज बेनाबो नामा आंजोंसो एखे ओमफ्राय दा जोङो लावथि गेटआव थांगासिनो दङ दा बेयो ओरै चिरांसो गोग्लैयोना जोंनि क'क्राझार गोग्लैया चिरां गोग्लैयो दा जोङो ओरै बै सामथाइबारिजों थांगोन नोंथाङाबो लोगोसे नायफालांबाय थादो You feel like kryptonite, sparks fly like dynamite, reflecting in your light, beaming bright. You know I'm so much stronger when you're. जोङो दहाय बै सामथाइबारिजों थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय बेजों फैयासै नैबे कारिगाव लामाजों फैबाय कारिगावनिफ्राय ओरै फैबाय ओमफ्राय बेजोंबो थांजायो लावथियाबो ओइ खन्द'आवनो सहैगासिनो दसे उनाव सहैसिगोन दा जोङो लावथियाव सफैबाय ओमफ्राय भिउआ बेनो ओरै दैया बे ओरै बोहैलांनाय आरोना दे नों खनसे नायग्रो बे जाहैबाय दैया बोहैलांनाय ओमफ्राय एक्सुवेलि बे दैया ओरै साहानिफ्राय फैयो ओमफ्राय बेयो डेम बायदिसो माने गेट ओरै होस'नाय ओरै डेम बे दै होस'नाय ओमफ्राय बेनिफ्राय ओरै दैया ओरै बोहैलांबाय आरोना जायगाया बिराद गुवार ओरै पिकनिक खालामनो मोजां पिकनिक स्पट ओमफ्राय बैथिं कारेन्ट बानायग्रा दं नामा बैथिं कारेन्ट दिहुनग्रा औ कारेन्ट दिहुनग्रा बै साइडआव दंमोनलै बे दैजोंनो बानायोना बानायमोननांगौ र' नायबाय थाथ' नोंथाङा बिराद सान्दुं गोसा खम जाया 200 लादो अमायालाय बेसेबां अमा खोमा सावबाय जों नैबाय ओमफ्राय सावगासिनो दं हा बेखौ 200 हरदो ना फारौखौ 200 हरदो बेखौल' हरखायो ओमफ्राय दा मोननै लाङोबासो हरगोन आङो औ मोननै लांगोन नैबेलाय दाउ दुलाबाथा बिदै जापानिस बिदैया जाहैबाय दाउ दुलाबाथानि बिदै बेयो दाउ दुलाबाथा बेसेबां होनदों 80 थाखा 80 दिपस दं भाई 12टा लांजागौमोनलै गोथाव नामा मोजां गोथावथार लांदो जानो लुबैदोंबा जायाखैबा जाफेराखै जानाया
दा नै जों पिकनिक स्पट जाग्रा जायगा दै गेजेराव सफैबाय ओरैहाय ओमफ्राय मानसिफ्रा गारि सोलांजोबदों आरोना बेथिं ओमफ्राय जों सोजाना सोजाया नायबाय थादों ओमफ्राय नैबेजों ओरै थांजायो ओरै माबा होस'नाय होनाय दं ओमफ्राय बेजों गारि सोलांनो नागिरदों जों ओरै जायगाया गोजौ गाहायना र' लांजाना लांजाया नायनाय गारिखौ मानसिफ्राथ' बैजों गारि सोहैदों बै उनावहाय बैथिंहाय बेथिं गारि सोनानै थाहैदों बै र' जोंबो गारि सोलांनो जागोन ना जाया जायाबाथ' नारनांगोनसो लामाया नै ओरै गोजौ गाहायना ओमफ्राय बै गेजेर खन्द'आव बेयाव हाखर दङ जायगाया बिराद गुवारथार बेलाय ओरै साफा क्लिन बे दै खाथियाव जानो मोजां पिकनिक ओमफ्राय दैयाबो बिराद गुसु जाला दा जों एकदम दै गेजेराव फैबाय बेजोंथ' दैलाङाव ओरै दै बोहैजोबोमोन ओमफ्राय नै दा अन्थाइबारिल'सै अन्थाइ गोजा बे जायगायाव सालायबोबाय जों सान्दुं गोसाथार बबे जायगाथिं जाहैनो बैयाव नांहां जाथारबायमोन ना गारिया र' ओरैथिं थांसै ओरै बेसेबा गुवार बेयो पिकनिक स्पटआ बे पिकनिक जाग्रा एरिया जोब गासिबो ओमफ्राय जायगा नायै जायगा अबेबा जायगायाव बालाबारियाव गारिया सालायसोमजाया माने गोरा गोरा जायगाखौ नायनानै जों बाहाय ओरै गोसोबायदि बैयाव गारि लांनानै नोङो पिकनिक खालामनो हायो आरो इन्जय खालामनो हागोन नों बेसेबा गुवार बेयो ओमफ्राय ओरैथिंबो बै गेट खाथियाव बैलाय ओरै नोङो गासिबो नोङो बाहाय गोसोबायदि इन्जय खालामनो हागोन नों ओमफ्राय गारिखौबो नोङो बैयाव लाबोनो हायो बै दालां फिसा दालांथ' नङा आरो हा खोनाय दं हा खोनाय फिसासा दं सान हाबहां जाबाय बैथिं 2 hours later गारिया बालाबारियाव जों गेजेराव लाबोदोंमोन ना गारिया गोदोबाय दाना एकदम बिराद खस्थ' जाबाय बोखांनोनो बालाबारि गेजेराव एकदम हा बुरनानै अन्थाइ होलायनानैसो दं जों गारियानो नै एकदम गारिया गोदोबाय नै बालाबारि गेजेराव र' बै गेजेराव हरनाय गेजेराव र' गारिया थारमाने गोदोनानै बिराद जानला जाबाय ट्रेक्टर लेंहरलायनानैसो जों गारिखौ बोखांनांगौ बायद' जाबाय नों दुरुङा र' नों गारियाव गाखोहैदोंब्रा गारिया गोदोजोबबाय नै जोंना बै दुराव खानांगौ बाहायनो खानांगौ 핸들 없는 거 라신지 굵어 근데 봉어봐 बेगजों बोनोना बेजों बोनसै नङा नों खालि बेगजों बे सिगांनि बोलांसै औ बेगाव थांसै 얘는 시간이 나대
मेंनायनि जाबजों ब्लक खालामनाय जायासै थारमाने जोंनि गारिया थाबथानानै बिराद जारला जादों ओमफ्राय खुनुरुखुम ट्रेकफोरजों बोखोनानै जोङो गारिखौ थिखोनो हाबाय बालाबारिनिफ्राय ओमफ्राय बोखोनो हानानै दा खुनुरुखुम मैया सफैफिनदों आरो बेबायदिनो बिराद जारला जादों मैयाहाय ओमफ्राय आं नोंसोरखौ बेखौनो बुंनो सानो नोंथांमोना जुदि बेहाय थाङोब्ला बे बालाबारि साइडजों गारिखौ दासो आरो बे सा अन्थाइ गिदिर गिदिर दं बेजों नों गारिखौ बे जायगायावनो दोन ओमफ्राय नों बालाबारियाव नों सिगाङाव सालायलांजायो ओमफ्राय उनावहाय जेब्लाखि सालायफिननो फैफिननो नागिरो होमबा गारिया थाबथानो नागिरो गिदिंबाय थायो आरोना गोदोलांनो नागिरो ओमफ्राय नों सालायनायावथ' सिगाङाव सालायनायाव जेबो जाया ओमफ्राय उनावहायसो जायो आरो जारला जायो दा बेनोसै दिनैनि भिडिअखौ बाहायनो फोजोबनो सानबाय बाय बाय गावबागाव गोसोनि साननायनि मिजिंखौ जाफुंहोनो नाजा गोसोनि साननायखौ नोंथाङा मोगथां महराव खामानि माव जै बर' हारिनि